वेलकाम बेक माय चेनेल लोगोफोर। दुगैस्रां लोबस्रांनाय रेडि नै फिसालाया बायदि उन्दुनानै दं। नै अखा नायबानो संनाय खावनाय जानाय थांसै। डाइनिंआनो दंखायो अब्लाबो प्लास्टिकनि मोनसे बायनानै लाबोबाय आरो मानसि बुरजा नालाय। नै संनाय खावनायानो जोबनो रोंला आरो नै सायाव नायदों मैथाजों ना पापर एवनोसै नैथिंनो। नै मैथाखौ सायखांनानै आंहा गायनो लाबाय आरोना थांगोन ना थाङाथाय। मा गरमहाय सानदुंसो दुंलाय। लोमजोबलायबाय नै हाबाय आरो हाबाय अखाबाय। नै बारबो बारबावदों एसे। नै आलासिफ्राबो थांखांजोब्बाय आरोना आंहा ओमफ्राय नै जानोसै। जानानै ना मानानैथाय हस्पिटालाव खिलाय गोबालायसो हस्पिटालाव थाहैनांबाय नै सेलाइन होनांबाय।